हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव माने खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना नै दाना आं मोनसे माने गोदान भिडिअ आपडेट लाना फैदों नोंथांमोना माने भिडिअखौ नायलांजोबबासो बुजिगोन आरोना रसमानि सोमोन्दै आरोना एसे भिडिअ लाबोदों आङो ओमफ्राय बेजों लोगोसे माने जोंहा बाजै फैसालिया मा बुंखो बेजों लोगोसे आरोना बेबो माने गावनि जिउ जारिमिनखौ फोरमायदों होननाय बादि नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोब होमब्लासो बुजिगोन आरोना। आब' आंनो पुलिस साख्रि खारनो थाखाय फैसा गैया आब' एसे फैसा दंबा हरलै 1000 2000 होननानै बेसेबां बिहरसयोमोन मानसिफोरा। दिनै आं मोनसे बिपद जानायाव आंखौ रावबो सहाय होआखै। दाखालि जे सासे हिनजावसाया हाबा जाखांनायनि 6 दिननि उनावनो हौवा गोदाननि न'खरनिफ्राय खारलांदों माने ओमफ्राय बेखौ लानानै ससियेल मिडियायाव ओरैबायदि दावराव जागासिनो। फैसालिया बेसेबां लाइफआव फैयोमोन दिनै लाइफआव फैनोबो उसुबिदा मोनोना। भिडिअ दाबो दं आंनाव दंबालाय मा जानो होनानै होबानो जाबाय खनसे एबार नायदो एक्सन क्या लेते है भिडिअ होनानै आंखौ खनसे सोरबाया भाइरेल खालामबावसाय एबार माबायदि एक्सन लागोन आङो ना खनसे ट्राय नाय आरोखि ना खनसे खालामबाव मानसिया जानो होननानै जाया मा दंमोन मा गैयामोन। बौ बाजाराव रेस्टुरेन्ट दं खुसबु रेस्टुरेन्ट दं आं मा खालामो आं खामायो आं हारसिं खामायनानै जायो। क'क्राझार गभ कलेजावबो आङो केन्टिं होदों आं केन्टिं होनानै थाखा फैसा आं बेसेबांखिनि आं खामायनांगौ दिन रात मेहनत खालामदों। मानसिया नसिब नैबे नसिब जेला ग्रह नक्षत्र नाङोला मानसिया जेबो मिन्थिया मिथिबाय ना ग्रह नक्षत्र नाङोबा एबा गाज्रि हावा एबा ख्रिस्टानफोरनि माबायाव मा होनो सैतान होनो आरोना गाज्रि दस्रायाव जोंनि माबायावबा ब्रह्म कुमारियावबा माया होनो। नैबे मेगनजों मोदै गयो ओरैनो जानो होननानै जायाखै रावबो मिथिबाय ना जानो होननानै रावबो जायाखै। आंहाबो दुखु दं बिखा बिख्लो दं आं बेसेबां मानसिखौ आं हेल्प होयोमोन सहाय होयोमोन माबायावबो फेसबुक पेजनि गेजेरजों बहुत मानसिया आंखौ मोनथिनानै दखान होयो मायो होननानै मोनथिनानै बयबो मानसि आंनाव बिहरोमोन आब' आंनो एडमिसन खालामनो 1000 हरलाय फैसा गैया होनबा आं बेसेबां हरस'नानै होयोमोन। आरो सोरबाया होनो आब' आंनो पुलिस साख्रि खारनो थाखाय फैसा गैया आब' एसे फैसा दंबा हरलै 1000 2000 होननानै बेसेबां बिहरसयोमोन मानसिफोरा। आं बेसेबां मानसिफोरखौ सहाय होना होयोमोन दिनै आं मोनसे बिपद जानायाव आंखौ रावबो सहाय होआखै आंखौ ओरैबायदि गाज्रि होननानै हाखर सिङाव दुबि होनोसो नाजादों। आङो फेसबुक पेजखौ आं ओरैनो सालायनो होननानै ओंखाराखैमोन बै समावबो आं सासे सोरखौबा हेल्प होनो होननानै इउटुब फेसबुक पेज सालायनो होननानै बै समावबो ओंखारबोदोंमोन आङो। दिनै आंखौ फेसबुक पेज सालायनाय लोगो लोगो मानसिफ्रा आंखौ बै समनि फैसा बिराद फैसा दं साननानै बिराद मानसिफ्रा आंनाव हेल्प बिहरो आब' आंनो एथ' फैसा दङबा एथ' सोना हरनो होननानै आं हरोमोनबो। बै समाव आंहा इनकामा बिराद दङमोन बै समाव खमसे खम आं खामायोमोन 2L 3L सो खामायहैयोमोन आङो बै समाव आंहा मा जालु एम्बु खुगामोन आंनि थाखाय आं सोरखौबा बहुद हेल्प होयोमोन आङो बै समाव बहुद हेल्प होयोमोन। दिनै आंखौ बिराद मानसिफ्रा बिराद गाज्रि नासयदों बहुद गाज्रि होनदों सोरनिबा खुगायावथ' रोन्दि गुन्दि बेबायदि खोथा होनदों। आरो साफ्रोमबो मानसिया बैबायदि टाइपनि मानसि जाया दे साफ्रोमबो मानसिया बैबायदि टाइपनि मानसि जाया।
आंनो न' बां लुदों बेसेबां खस्थ' आंनि फिसायजों आंजों बेसे खस्थ' दिन रात मेहनत खालामनानै न' बां लुदों दिनै आंनि न'आ बेसे मोजां न' लुबाय सिङाव आंनो दिनै आंनो थानो मोनासै ससियेल मिडियानि गेजेरजों मानसिफ्रा बेसे गाज्रि गाज्रि बुंहरदों आंखौ बेखौ दोननो नाङा गामियाव सोनो नाङा गामियाव होननानै बेसे गाज्रि गाज्रि बुंबाय दिनै ससियेल मिडियायाव खोनानाय लोगो लोगो आंनि समाजनि गामिनि मानसिफ्रा आंखौ दोननो थाखाय राजि जायासै दिनै आंहा बेसे खस्थ' ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदि बुंजाहरजानानै सरि नोंसिनि गेजेराव जुदि आंखौ एथ'ग्रामानि गाज्रि नुदोंबा सरि मानसि जाफ्लाङो आंनि न'खौ फैसालिया गैलानो होननाय लोगो लोगो सिख्लाफ्रा हां हां जाहैदों बै न'आव थानो मोनगोन साननानै हा न'आव थानो मोनगोन थाहै सोरबा हिनजावा बे न'आव आं लुनाय न'आव थाहैसै न'खौनो फानजोबगोन आं मिथिबाय ना मिथिबाय न'खौनो फानगोन आं सिख्लाफ्रा ओरै जागासिनो दं आंनि फिसायखौ लानो थाखाय सोरबाया जाय